खुलुमबाय। दिनै फुंबिलिनि खौरांफोरा जाबाय। गिबि खौराङाव दङ बयनिबो आंगो रुंसारि जुबिन गार्गनि 53थि जोनोम सान फालिनायजों लोब्बा लाखिनानै मैया बिटिसि खुंथाया क'क्राझार गौरां दैमानि रुगुङाव थानाय चान्दामारियाव मोनसे जर'खा हाबाफारि खुंफुङो। जुबिननि जोनोम सानाव बिटिसि सोरखारनि नाजानायाव चान्दामारियाव 30 बिगासो हायाव मोनसे गिदिर हाबाफारि खुंफुंनाय जालाङो, जेराव बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारिजों लोगोसे लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा आरो बिटिसि खुंथायाव थानाय माखासे मन्थ्रिफोराबो बाहागो लादोंमोन आरो बिटिसिनि सायख'जानाय काउन्सिलरफोराबो बाहागो लायो आरो जुबिननि सावगारियाव मान बावो। बेनि उनाव हाग्रामा महिलारिया जुबिननि जोनोम सान फालिनायाव थैदान होदोंमोन। क'क्राझारनि चान्दामारियाव थानाय गौरां दैमानि रुगुङाव 30 बिगा हायाव लुफुंजानो गोनां जुबिन गार्ग पार्कखौ अन्थाइ खाम्बा गायसननायखौ बेखेवनानै होयो बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारिया। जुबिन गार्ग पार्कखौ अन्थाइ खाम्बा गायसननायनि उनाव हाग्रामा महिलारिया जुबिननि गोसोखांथियाव मोनसे बिफां फुलि गायो। बेनि उनाव बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमानि बिसिया खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायथिनाय बायदिब्ला जुबिना बेनि मोजां मोननाय लोगोमोन। बिटिसिनि थाखाय जारिमिनारि सान होननानै हाग्रामा आइजोफोरा बुंथियो। बिटिसिनि सुबुंफ्रा लुबैनाय बायदियै बिटिसि सोरखारनि नाजानायाव जुबिन गार्गनि मुसुखा आरो गंसे पार्कनि लुफुंनाया मोगथां महराव महर मोननो थांगासिनो दं। पार्कनि सिङाव सुइमिं पुल, रंजानाय हाबाफारिफोर आरो गथ'फोरनि बागान थागोन आरो जेब्ला सोरबा पार्कआव हाबगोन अब्ला बिसोरो ओंखारनो गोसो जानाय नङा होननानै बुंथियो। बेनि अनगायैबो बिटिसिआव थानाय डक्टर भुपेन हाजरिकानि मुसुखा लुफुंनाय जागोन आरो क'क्राझार जिल्लानि गसाइगावआव श्री श्रीमन्त शंकरदेव भवनखौबो लुफुंनाय जागोन होननानै हाग्रामा महिलारिया बुंथिदों। बेराफारसेथिं हाग्रामा महिलारिया बुंबावनाय बायदिब्ला जुबिननि फरायनाय मोननै फरायसालि तामुलपुर आरो बिजनी बिसोरनि इन्टार स्कुल सोमोन्दोखौ जौगाहोनाय जागोन आरो बुंबावो दि लोगोनि गोसोखांथिया अराय थाबाय थागोन। बिटिसि सोरखारजों खुंजानाय मैयानि हाबाफारियाव गुबुन गुबुन जायगानिफ्राय रोजा रोजा सुबुंफ्रा बाहागो लादोंमोन। मैयानि जालांनाय हाबाफारियाव फरायसालि आरो फरायसालिमाफोरनि रोजा रोजा फरायसाफोर, महरगिरि आरो सरासनस्रा सुबुंफोराबो बाहागो लादोंमोन, जायनि जाहोनाव गोबां सुबुंफ्रा थुबुर जादोंमोन। बे हाबाफारियावनो जुबिननि गोसो बोनो हानाय मायाबेनि रातिर बुकुट मेथाइखौ बर' आरो असमिया रावाव 25,000 महरगिरिफ्रा दिन्थिफुंनानै एबा बाहागो लानानै मेथाइखौ रोजाबो आरो वर्ल्ड रेकर्ड सोरजिदों। उत्तराखंडआव थानाय गावनि खामानि थिलिनिफ्राय तिनिसुकिया जिल्लानि काकपथाराव थानाय गावनि न'सिम फैबाय थानाय समावनो BROआव खामानि मावनाय सासे असमिया रौनिया थैनाया काकपथाराव मोनसे दावराव दावसि सोमजिहोदों। जायगानि सुबुंफ्रा फोरमायनाय बायदिब्ला रबिबारनि मोनायाव उत्तर प्रदेशआव ट्रेनजों न'फारसे गिदिंबोफिनबाय थानाय समावनो अबरन गामिनि जयन्त गगৈ 48 बोसोर बैसोनि रौनियाया सोमोनांथाव थासारियाव थैनानै दंमोन। दुखुजों बुंफबनाय बिमाया बुंदों दि बेयो जाब्रबथाय नङा, बेयो मोनसे बुथारनाय जाथाय। पुलिसआ मोजाङै नायबिजिरनांगौ आरो जाय बिथांखौ बुथारदोंमोन बिसोरनि हेंथायै राहा लानांगौ आरो गोख्रोङै साजा होनांगौ। जयन्त गगैआ गोबां बोसोरनिफ्रायनो थांलाय फैलाय न'सिम ट्रेनजोंनो दावबायबोयोमोन, नाथाय बेबादि हेंथा एबा बेबादि जेंना फैयामोन होननानै बिमाया बुंथिदों आरो बे माब्लाबा मिथिंगायारि थैनाया जानो हाया। 9 रिंगासिम जानबुंजों रायज्लायनायनि उनाव रावबो बिथांनिसिम बेनि उनाव जेबो सोमोन्दो लाखिनो हायाखै होननानै बिमाया फोरमायदों। मिरु सोरखारा रुंसारि जुबिन गार्गनि थैनायनि केसखौ बिजिरनो थाखाय इन्डियान सिटिजेन प्रटेक्शन क'डनि सेक्सन 208 नि सिङाव गासैबो गनायथिखौ होदों। जुबिन गार्गनि थैनायनि गुमुरखौ बेखेवनो थाखाय मिरु सोरखारनिफ्राय बेबादि गनायथि मोननाया जोबोद गोनां होनना स्पेशेल इनभेस्टिगेशन टीमनि गाहाय आरो स्पेशेल डाइरेक्टर अफ पुलिस मुन्ना प्रसाद गुप्ताया बुंदों। मंगलबारखालि गुप्ताया खौरां बिजोंनि गेजेरजों बुंनाय बायदिब्ला जेब्ला गुबुन हादोराव माबा मोनसे दाय जायो आरो सोरबा भारतारि नोगोरारिया लोब्बा थायो, अब्ला बे भारतारि नोगोरारिखौ बिजिरसालियाव गसर थिसननो थाखाय मिरु सोरखारनि गनायथिनि गोनांथि जायो। बेखौ आयेन बादियै गोनांथि होननानै गुप्ता बिथाङा बुङो। जुबिन गार्गनि थैनायनि जाथाया गुबुन हादोराव जानायनि जाहोनाव मिरु सोरखारा इन्डियान सिटिजेन प्रटेक्शन क'डनि 208 दफानि सिङाव गनायथि होदों। बेबादि गनायथि मोननायनि बेलायाव केसखौ आवगायलांनाया मुलाम्फा गोनां जागोन। फारसेथिं खौरां बिजोंनि सोंथिनि फिननायाव SIT नि गाहाय मुन्ना प्रसाद गुप्ताया बुंबावनाय बायदिब्ला 10 दिसेम्बरनि सिगां जुबिन गार्गनि थैनाय जाथायखौ लानानै बिजिरसालियाव चार्जशीट दाखिल खालामनो नाजागोन।
स्पेशल इन्वेस्टिगेशन हानजाया सिंगापुरनिफ्राय नांगौ जानाय गासैबो खारिथिफोरखौ मोननो हादों। मख'नो गोनांनि बे केसजों लोब्बा लाखिनानै दासिम सा 160निबो बांसिन सुबुंफोरनिफ्राय सोंथि खालामखांबाय। गुप्ताया बेखौबो फोरमायोदि गासैबो रिपर्टफोरखौ फरेन्सिक लेबरेटरिनिफ्राय मोननो हादों। गुबुन फारसेथिं लन्डन दावबायनाय गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो ससियेल मिडियानि गेजेरजों बे बाथ्राखौ फोरमायदों। ट्राक गारि सालायगिरिफ्रा भारत भुटान सीमायाव बिजेपि सोरखारनि हेंथायै गोख्रों सोमावसारदों। तामुलपुर जिल्लानि भारत भुटान हादोरारि राजा लामायाव ट्राक गारि सालायगिरिफ्रा गोख्रोङै खुद्रिसारदों। थांनाय सानखालि मैया हरनि समाव राजा लामाखौ होथेनानै गोख्रों खुद्रिसारनायजों बिजेपि सोरखारनि हेंथायै सोमावसारदों। बिजेपि सोरखारा लेन्ड पर्ट अथ'रिटि अफ इन्डियानि 18% GST जाबसिननाय आरो पार्किंनि बेसेनखौ बांहोनायनि थाखाय बेरेखा खालामनानै गोख्रों खुद्रिसारदों। बिथांमोना अजद होनाय बायदिब्ला सिगांनि रुजुनायाव ट्राक आरो ट्रेलार बिगोमाफोरनि पार्किंनि बेसेनखौ 4 एबा 5 गुन बांहोनानै रांखावरियाव नारसिनदों। बिजेपि सोरखारा गारि सालायगिरिफ्रा कास्टम बिफानजों बिसोरनि खामायनायनिफ्राय जानगाराव थानो गोनां जादों, जायनि थाखाय सोमावसारगिरिफ्रा बिजेपि सोरखारनि हेंथायै रागा जोंनानै सोमावसारदों। फारसेथिं दारांगा मेला सीमायाव लेन्ड पर्ट अथ'रिटि अफ इन्डियानि सामलायगिरि डिसि मरियाया खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुङो दि सोरखारनि गोदान नेमखान्थि बादियै पार्क खालामनाय गारिफोरनि टेक्सखौ एसे बारायदों होनना बिथाङा बुंदों। दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव मैया आसामनि मुंदांखा देंखोगिरि महरगिरि रुंसारि जुबिन गार्गनि गोथार जोनोम सानखौ गोदान दिल्लीनि गान्धी हिन्दुस्तानी साहित्य सभानि मावख'आव फालिनाय जादों। बे जोनोम सान फालिनायावनो रुंसारि जुबिन गार्गनि सावगारियाव आलारि बावथि सावजेनो कुसुम साहा प्रेसिडेन्ट गान्धी हिन्दुस्तानी साहित्य सभा आरो बिबार बावजेनो प्रफेसर रमेश चन्द्र भारद्वाज प्रमिनेन्ट गान्धी फर्मार VC अफ महर्षि वाल्मीकि संस्कृत इउनिभार्सिटिनि बिथांमोना। बे हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै दुलाराय बर' फरायसा आफादनि मानाव गेदेर आफादगिरि दिपेन बर' बिथाङाबो रुंसारि जुबिन गार्ग मावलांनाय बिहोमानि सायाव फोरमायथिनानै होयो। हाबाफारियावनो गान्धी हिन्दुस्तानी साहित्य सभानि बिबानगिरि, दिल्ली बड' एस'सिएशननि सोद्रोमा, दिल्ली दालाइ साहिबसुनि बिबानगिरि बिथांमोनाबो बाहागो लादोंमोन। गुबुन गुबुन खावनाय जाथायनि हेंथायै गुबुन मोनसे अपारेशन खालामनायाव बिश्वनाथ जिल्लानि हेलेम पुलिस थानानि बिबानगिरि पंकज सिदलाइ बिथाङा जाफुंसार जानो हादों। मख'नो गोनांदि मैयानि हराव 12:30 रिंगासोआव गहपुर ब्लकनि सिङाव थानाय बालिजाननिफ्राय गंनै इ-रिक्सा खावनाय जाथाय जादों होनना पुलिस बिफाना खौरां मोननाय लोगो लोगो बे खौरांनि सायाव बिथा खालामनानै हरनि समाव अफिसार इनचार्ज पंकज सिदलाइनि दैदेननायाव मोनसे अपारेशन खालामनाय जादोंमोन। अपारेशन खालामनायनि गेजेरजों गंनै इ-रिक्साखौ बलागुरिनि खाथियाव लामा सेराव गारनानै दोननाय हालोदाव मोनो। आरोबाव नायबिजिरनायाव मिथिनो मोनोदि सिखावफोरा गंनै इ-रिक्सानिफ्राय बेटारिफोरखौ बोखारनानै गारिफोरखौ बै जायगायाव गारनानै गालांदोंमोन। बेनि उनाव अफिसार इनचार्ज पंकज सिदलाइनि दैदेननायाव इ-रिक्सा बेटारिफोरखौ खावनायनि हेंथायै मोनसे अपारेशन खालामबावनाय जायो आरो बे अपारेशनाव जाथायथिलिनिफ्राय 70 किल'मिटारसो गोजानाव थानाय बिश्वनाथ चारियाली पुलिस थानानि सिङाव थानाय बाल'दंगानिफ्राय खावनाय इ-रिक्सा बेटारिफोरखौ बोखांनो हायो। BKWSखौ आबुङै दाफुंनायजों लोगोसे गुबुन गुबुन जेंनाफोरखौ सुस्रांनानै होनांगौनि थाखाय मैया धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि बानजायनायाव जनाइक डिस्ट्रिक्ट कमिशनारनि लांगोनायाव धरना हाबाफारि लानाय जादों। मैया खौसेथि बर' सुबुं आफादनि बिथोन बादियै BTRनि बायजोआव थानाय आसामनि गुबुन गुबुन जिल्लायाव धरना हाबाफारि लानाय जादों। बेबादिनो धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय जनाइक डिस्ट्रिक्ट कमिशनारनि अफिसनि लांगोनायाव धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि बानजायनायाव आरो बर'नि गुबुन गुबुन माहारियारि आफादनि हेफाजाबाव BKWSखौ आबुङै दाफुंनांगौनि थाखाय आरो लोगोसे गुबुन गुबुन दाबिफोरखौ लानानै साइड एन्ड स्ट्रिक थामहिनबा हस्रि खावनाय हाबाफारि लानाय जायो। खौसेथि बर' सुबुं आफादनि बानजायनायाव मैया हस्रि खावनायनि गाहाय थांखि एबा दाबिफोरा जादों। 1 नम्बराव दङ BKWSनि गामिखौ आबुङै फोसावनाय, बियाब दानाय आरो बिसायख'थि दाफुंनाय। नैथियाव दङ कार्बि आंलं आरो डिमा हासाव जिल्लानि बर'फोरनो ST हिल स्टेटास गनायथि होनाय। थामथियाव दङ BKWSनो जर'खा रां बावजा होनाय। ब्रैथियाव दङ BTRनि बायजोआव थानाय आसाम टेट आरो सेन्ट्रेल टेट उथ्रिसार जानानै थानाय बर' बिजाथिफोरनो फरायसालियाव फोरोंगिरि महरै थिसनथाइ होनाय। बाथियाव दङ बड' रेजिमेन्ट दानाय। दथियाव दङ खोला कामरुप आरो गवालपारा जिल्लानि बर' गामिफोरखौ BKWSआव सोसननाय।
बेफोर गासै मैखोम गाहाय दाबिफोरखौ लानानै मैया धेमाजि जिल्लायाव खौसेथि बर' सुबुं आफादनि बानजायनायाव आरो बर'नि गुबुन गुबुन माहारियारि आफादनि हेफाजाबाव सोमावसारनाया जालाङो। जुबिन गार्गआ बर' हारिजों लोगोसे गुबुन गुबुन हारि माहारिनि गेजेरावनो मेथाइ खननानै अबदान होलांदों। बे बाथ्राखौ बुंदों बिटिआरनि बारग' CM प्रमद बर'। बिथाङा तामुलपुराव UPPL दोलोआ जुबिन गार्गनि 53थि जोनोम सानखौ थांनाय सानखालि फालिदों। रायजोनि दाब दाब जायगायाव आसामनि मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि रुंसारि जुबिन गार्गनि 53थि जोनोम सानखौ फालिनाय बादियैनो तामुलपुर जिल्लायावबो UPPL दोलोआ बाथौ आर'ज गाबनाय, ब्रह्म धोरोमनि नेमखान्थिजों आहुति होनाय, फुजा खालामनाय, इस्लाम धोरोमनि नेमखान्थिजों आर'ज गाबनाय बायदि गुबुन गुबुन धोरोमनि नेमखान्थिजों फुजा खालामनानै जुबिन गार्गनि जिउमाया जाहाथे सोरगोआव आलो गोजोनै जायगा मोननो हायो बेनि थाखाय आर'ज खालामो। UPPL दोलोनि आफादगिरि अदेबानि बिटिआरनि बारग' CM प्रमद बर', तामुलपुर जिल्लानि MLA जलेन दैमारिजों लोगोसे UPPL दोलोनि मावथिफोरनि जथायै नुजाथिनायाव जुबिन गार्गनि जोनोम सानाव आर'ज गाबनाय जादों। बेजों लोगोसे बिटिआरनि बारग' CM प्रमद बर'आ बुंथियोदि जुबिन गार्गनि जोनोम सानखौ UPPL दोलोआ मोनसे जिल्लानि गाहाय मावखुलियाव बायदि रोखोमनि धोरोमनि नेमखान्थिजों आर'ज गाबनाय आरो बिफां फुलि गायनायनि गेजेरजों फालिदों। जुबिन गार्गखौ जों अरायबो गोसोआव लाखिगोन, जेराव बिथाङा बर' हारिजों लोगोसेनो गुबुन गुबुन हारि माहारिनि गेजेरावनो मेथाइ खननायनि गेजेरजों अबदान होलांदों। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा।